सारा एसे फोरमायना होदो बे स्कुला अबे जराव दङ? बे स्कुला दागापुर गामियाव दङ। बाटासिनी माने साहाखै दङ। बाटासिनी साहाखै दं दागापुर गामियाव। बे आरबि एक्सेलेन्स एकाडेमिया दा गोदानै गायसननाय नालाय फार्स्ट इयारल' जोंनाव दा स्टुडेन्ट दं आरो नेक्स्ट इयार स्टुडेन्टफ्रा फैगोनखौ आसा फारियो। ओमफ्राय आरो बे बोसोरनैयावनो जेनेबा जों जुदि मोजां पारफरमेन्स खालामनो हायोबा आरो सिगां थांगोनखौ जों आसा खालामो आरो। दिनैथ' टिचार डे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। खुलुमबाय लोगोफोर, सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। दिनैथ' टिचार डे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। ओमफ्राय दायो आङो दंफैयो माने दाउगाफुर गामियावहाय। दाउगाफुर गामियाव माने नैबे दाउगाफुर गुदि फरायसालिनि खाथियावहाय गोदानै मोनसे कलेज गायसनजाबाय आरोना लोगोफोर। दा बे कलेजावनो आङो थांगासिनो दङ। दा बे कलेजनि बिखय एसे मोनथिनानै लागोन आरोना। बे कलेजनिनो फोरोंगिरि सार मेडाम मोननिफ्राय मोनथिनानै लागोन। दा ओमफ्राय आरो बे कलेजनि नामा मा नाम बेखौबो मोनथिनानै लागोन। होमबा लोगोफोर नै बिसोरनो जोंना नैबे जाहैबाय सार, ओमफ्राय बिसोरो मेडाममोन। नैबे जोंनि बे दाउगाफुर गामियावहाय थानाय बे गोदानै गायसनजानाय नैबे आरडि एक्सेलेन्ट एकाडेमिनि सार मेडाममोन आरोना। बिसोरनिफ्राय एसे मोनथिनानै लानो र' बे स्कुलनि बिखय कलेजनि बिखय। होमबा एसे फोरमायनानै होदो सार मेडाममोना। देग्लायनिफ्रायसो स्टार्ट खालामदों नालाय जोंना बे आरबि एक्सेलेन्ट एकाडेमिखौ। स' दा HS फार्स्ट इयारल' दङ। नेक्स्ट इयारनिफ्राय जोङो मोननै माने इयारखौ मोनसिगोन। सेकेन्ड इयार जाहैसिगोन दा फार्स्ट इयारा। ओमफ्राय गोजोननाय मोनदों फार्स्ट हिसाबै स्टुडेन्टफोराबो जोंनि थाखाय गोदान आरो जों मावनाय जोंनि टिचिं स्टाफआबो गोदान जोंनि थाखाय बहुत हेपि प्राउड फिल खालामो जे जोंनि फरायसा गथ'फोरा बे दिनखौ जोंखौ मान सनमान होनायजों लोगोसे मोजाङैनो गारलाय गुजाय जायालासिनो मोजाङै दैदेनलांनो हाबाय। बिनि थाखाय हेपि आरो दिनैनि सानाव। ओमफ्राय सारा एसे फोरमायना होदो बे स्कुला अबे जराव दङ? बे स्कुला दागापुर गामियाव दङ। बाटासिनी माने साहाखै दङ। बाटासिनी साहाखै दं दागापुर गामियाव। बे आरबि एक्सेलेन्स एकाडेमिया दा गोदानै गायसननाय नालाय फार्स्ट इयारल' जोंनाव दा स्टुडेन्ट दं आरो नेक्स्ट इयार स्टुडेन्टफ्रा फैगोनखौ आसा फारियो। ओमफ्राय आरो बे बोसोरनैयावनो जेनेबा जों जुदि मोजां पारफरमेन्स खालामनो हायोबा आरो सिगां थांगोनखौ जों आसा खालामो आरो। थेंक इउ। ओमफ्राय नै मेडामनिफ्राय एसे मोनथिनानै लानोसै स्कुलनि बे कलेजनि बिखयनो। जोंनि स्कुला दासो गोदान थ' बियो रौता कलेजनि ब्रान्चसो। थ' जोंहा एक्सट्रा दाइस कड गैया। जों बिसोरनि आन्दाराव सोलियो आरो दायो। जोङो उनाव हायोब्ला जों गावनि एक्सट्रा दाइस कड बानायनानै लागोन। जों बेखौ सानदों आरो दा फार्स्ट हिसाबै जों दा रौता कलेजनि आन्दारावनो सोलिथ'गोन। बेवहाय जोंहा आर्टसल' दङ, आर्ट स्ट्रिमल' दङ आरो। दे गोजोननाय थाबाय सार नोंथांमोननिफ्राय माने मोनथिनानै मोनबाय आरो बे कलेजनि बागै। फैबाय थानाय समफ्राव माने सोरबाफोर गोसो गुदुंफ्रा एडमिसन लाना फरायनो हासिगोन आरो बेवहाय। औ दे गोजोननाय थाबाय। जोंनिनो आरबि एक्सेलेन्स एकाडेमिनि मानगोनां प्रिन्सिपाल मेमखौ जोंनि जेनाखि दिनैनि फोरोंगुरु सान डक्टर सर्बेला कृष्णनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनो थाखाय मेमखौ आवगायबोनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। दिनै बे गोथार फोरोंगिरि साननि बे गोथार सानावहाय बेवहाय नुजाफैनो हानाय आंनि मानगोनां लोगो फोरोंगिरिफोरजों लोगोसे आंनि आंगो फरायसाफोरनिसिम बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय जोंखौ बे हाबाफारियाव हेफाजाब होनायनि थाखाय। थ' दिनैहाय जोङो डक्टर राधाकृष्णनि सावगारियावहाय जोङो लाइटिं खालामनो थांगासिनो एबा बिनि सावगारियावहाय जोङो आलारि बाथि फोजोंनो थांगासिनो। मानो होनबा जों बिनि गोसोखांथि महरै आरो बिथांनि जिउमाखौ गोजोन होनो थाखाय लोगोसे बिथांनि जि फिल'सफि बिथांनि जि फोरोंनाय बिथांनि बिथां दिन्थिलांनानै गालांनाय सोरांनि लामाजों जोंबो आवगायलांनो थाखाय बिथांखौ फल' खालामनो थाखाय बिथां बायदि जोंबो जाहैनो थाखाय जों दिनैहाय बिथांनि सावगारियाव जों आलारि बाथि फोजोंगोन।
दा बेवहाय बयखौबो आं फोजोबखांनायनि उनाव बयबो लोगो फोरोंगिरिफोरजों लोगोसे आंनि आंगो फरायसाफोरखौहाय साफा साफा थांनानै बारसे बारसे बिबार बावहोनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय सेंग्राफोरना जेबो गैया माथो बे स्कुलनि नामा मा नाम नैबे फंबायनिफ्राय एसे मोनथिनानै लानो र' फंबाय एसे फोरमायना लाय स्कुलनि नामखौ जोंहा स्कुलनि नामा आरबि एक्सेलेन्स एकाडेमि बियो देग्लायसो
फार्स्ट खुलिजेननाय जिहेतु बियो दिखियाजुलि दावगापुर होननाय गामियाव गायसनजादों देग्लाय खुलिनाय आरो ने जायफ्रा माने गोसो गुदुं नोंथांमोना एडमिसन लाफैनो हासिगोन आरो ना जेब्ला एडमिसन सम जायो अब्ला गोसो गुदुं फरायसाफ्रा एडमिसन लाफैगोन होननानै आसा खालामबाय होमबा ब्लगखौबो बेयावनो फोजोबनाय जासिगोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि